नैहाय फाग्लिफोर आंना साननायानो मानोबा एसेबो जाफुंथारला नैहाय फाग्लि आंनाबो साननाया एसेबो जाफुंथारला अबा अजा मोजां नोंनासो नायखांगासिनो नामा फाग्लिफोर नै फाग्लिफोर गोजोनफुरि गामियाव दाउला जादोंनो बाव नायजाहैदो आयु होमबालाय दिनै नायजा नायसिगोन नामा फाग्लिफोर आयु लोगो जोंबो नुवाखै थ' साथामनि थांसै थ' बिदिबा Baba, Baba. Puja, मा बुंनो नागिरदों बुं। मा दिनै रावबो हाजिरा फैथारासै Baba? फैगोन सिन्था खालामनाङा। हाब Baba माथो मोनदा मारसिगोनदांलै? हनै साथाम सिख्लाफोर फैगौ। जों फैदोंमोन बाबा। बाबा जों मोनसे खामानि लानानै फैदोंमोन। मा खामानि फिसाफोर? जोंनो एसे बाबाखौ नांगौमोन। 1000 रां होगोन नांगोन फिसाफोर अब्लासो बाबाया नायगोन। बाबा जोंनावथ' एसेबां बुरजा रां गैया बाजौसोआ जाया नामा? दे जागोन। नै बाबा राङा। दे जागोन। आं बाबाखौ फोजानो। बाबा नोंखौ फिसाफोरनो नांगौनो। र' फिसा आं थारलाङो। ओम शान्ति ओम शान्ति मानो फैदोंमोन फिसा? बाबा जों मोनसे खामानि लानानैसो फैदोंमोन। आं नों मा खामानि लानानै फैदों आं मिथिखाबाय। मिथिबाय फिसा? दे फिसा आखाया हरलाय। हर खोमसिनि अखाफोर ग्रह नांनानै दं नोंनाव फिसा। मा अखाफोर ग्रह बाबा? आं बेखौ खारहोनो थाखाय मोनसे मुलि जारिनानै हरगासिनो दं फिसा। नों बेखौ थाबायनायाव लांबाबो जागोन फिसा आरो नङाबा नों उन्दुग्रा न' सिंनि गान्दु सिङाव सोनानै दोनबाबो जागोन फिसा। जागोन बाबा। ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति न' फिसा बेखौ लांबानो जासिगोन। जै जाथों फिसा हामथारगोन। जों थांनो हासिगोन नामा बाबा? थांनो हासिगोन फिसाफोर। ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति लादुलाय फिसा मोनलायबाय नै। थोलायबाय दिनै बाबा। दे फिसा थाब दा मानसि नुगोन। थ'। मारै नोंसिना मोसौ गोमादोंनो? गोमानायालाय गोमादोंमोनलै साननै सानथामानो जाबाय नागिरबाबो मोनाखिसै माथो। मालाथो गोमास्लाबलायखो? नै दाखालि मोनायावसो गोमादोंमोन। बेखौ नागिरबाबो मोनाखिसै आङो। मा खालामबावनांगौ जाखो? आदै जेरावबो अजाफोर जानाव नायखांथाराखै नामा? गैयालै आदै जेरावबो अजानाव नायखांहैनायानो जाथाराखै आङो। थाब मा अजानि खोथा रायलायदोंब्रा आदै। नैलै बेहा मोसौ गोमा जानायनि दिगदार जादों रायलायनाय जादों जों एसे। नैबाव आं जिरायगोन नै र'। आंनि लोगो सिनायनाय दङ सासे मोजां अजा बै गोजोनफुरि गामियाव। बेवहाय नायखांनायबा जागौमोन। बेवहाय सिगाङावबो अबेबा गामिनि होनदोंमोनलाय बेनिखौबो मोजां नायखांनानै बियो लुबनानै फैथारदोंमोन। नोंथारगौलै। आं एसे खोनादोंथ' बहुद मानसिफोरखौ मोनदों होननानै मोसौ गोमानायखौ। औ। दा नों नायगोन ना नाया? बेखौथ' आं नायनांसिगोन होनबा मिथिबायबा। औ गोबां मानसिफ्रा गोमानाय बुस्थुखौ मोननाय मोसौ बेखौ थाब नायनांसिगोन आङो। होनब्ला बेखौ लोगो हमनानै एसे नायदो। औ आंनो दोनलांनो हागोन आंनो नुखाजोबनाय।
औ सानैजों थांनाया साबसिन जासिगोन नामा? होमबालाय मोजां आं दोनला औ हाब होमबा दे एसे थाब नायदो होमबालाय आं गाबोन फुङाव सोरांस्लाबनानै नायनांसिगोन नामा नोंखौनो लानानै आं दोनलांनो हागोन औ गाबोन फुङावल' ओंखारलांदोनो जोंनिसिम बाबा मैया मोनजागौबाय दिनैलाय बोरै मोनजाबावनांगौ बाबा मा बुंदों फिसा मोनजागौबा दिनैलाय मारै मोनजाबावनांगौ मोनजागोन फिसा मोनजागोन जेबो सिन्था खालामनाङा आं आखायाव नायनानै नुखाजोब्बाय बिसोर फैगासिनो दं फिसा फै आदै फै बाहायनो फै आदै फै बाहायनो मोनथारनोसै बिसि गोजान दंबायो ब्राबा थाबायनानै मेंगुलायथारबाय आङो आंना मोसौ गोमादोंमोनलै बाबा बाबा ओइ बाबा बुं फिसा बुं मा बुंनो नैबे नागिरदों बिथांना मोसौ गोमादोंमोननो बाबाया फैसा होआबानो नाया हाब बाबा बेसेबांथो नांगौ 1000 नांगोन फिसा हाब बाबा आंनावथ' 1000 गैया 400ल' दङ दे जागोन फिसा नै बाबा फैसाया ना बाबा र' फिसा फिसा थिगानो दङ नोंनि मोसौआ बांद्राय गोजानाव थाङाखै फिसा बे नोंसिनि खोलाहा साल बागानावनो दङ नों बेखौ थाबैनो लायनो हागोन फिसा मोनथारगोन ना बाबा जेबो सिन्था गिनाङा आं मोनसे बिबार बावनानै हरगोन आं नोंसिनो खाथियावनो दंमारोथ' बाबा नोंगौ दंमारो फिसा आं देहेन खालामनायाव दासो नुदों नैबे बिबारखौ बे मोसौ खानाय जायगायाव जारि हरनानै दोनखानायबो आङो बेखौ दलरै दोनहैबानो बे मोसौआबो नोंसोर नागिराबाबो फैफिनगोन फिसा र' आं जारिना हरनो दे फिसाफोर हामथारबाय होनबालाय बाबा हामथारबाय बेखौनो लानानै जेराव दङ बेयावनो जाथारगोन बाबा होमबालाय जागोन बाबा जागोन बाबा होमबालाय जाबाय जाथारबाय मोनबानो जाथारबाय बाबा जालायबाय फिसा दिनैना जालायबाय जागोन दे बाबा जागोन फिसा थुदो सोरबा नुगोन नेटाबो मा आयै गाव जों गायसोलां नेटाबो बेखौसो सिनायबाय मानि गावनायाव दिस्टाव रुरा रु गरमलै गरम बोथोर नालाय पावारबो नाङाब्ला हनै जाबाय माथो फैलायबायसो फै हाबासो ल'बाय थाङोब्रा होमबानो जिरायबाय नै गेम गेलेगासिनो मोसौ गोमादों होननाया मोनबाय नोंसिना मोनबावदों हा माथो दाख्लै गोजोन फुलिं दावराव अजानाव नायखांहैदोंमोनलायनो हाबोरदो जाखो खामानि गैयालै नायखांनानै नायखांहैदोंमोन अजानो फरायनानै जाग्रासो दां बे खावनानै लांखानाय मोसौखौलाय अबेहाय मोनबावोब्रा बेबा सोर खावना लांखो खामानि गैयालै आसोलफोर
नोंसोर फोथायना दा फोथाय आं दिनैफ्रा अजानिखौ फोथायथारलालै औलै बे दानि अजाफोरखौबाथाय फोथाय जाथारला गासिबो थंना जाग्रा गोजाजोबसो औलै नङा माथो आसोलफोर न'आव थांलायलायनोसै होदो माथो Baba, yang kena betul yang jaga जेरै था नों फिसा थ' थाबायल' Baba, jingle gobi punya, jangan jingle baba. सिगोन फिसा बै दंफां जायगाया जेरावनो सिगोन फिसा फिसा बै दंफां सायावनो जिरायनोसै फैदो नैबावनो मोजां जागोन फिसा ओरैनो फिसा ओरैनो Sendalaku tak? Nanda borok. Borok tak? Oke katu bau. Baba, ba ayah aku ragili baba, bara ayah aku nage bawa sudah. Borok tak? Bagai hancur jananga. Fैगासिनो बिसोर दसे नेथ'बाव Jagun di baba. सिन्था खालामदों फिसा नैबे दाउला अजा थानायाव जेबो सिन्थाखौनो गैया जों सामफ्रामबो थगाय जाबोनानै दस्राखौनो नांबाखै फिसा Nunggu nunggu खालाम baba. फिसा Raksa fैनो खाथि Oh no! Raksa fैनो Fui, bisa fui, kacau fui. Ramen biyu zaka. Dakai ba ba kan tuwa yana dan aji ne wa ma ne ta da hanjin da misir kon da balan kaga nan. Salah tugas da daula zia da su mun da to look tangsi. Bikin kabel itu. दिनैलाय मा जालाबायखोब्रा फिसा खारबो Baba, ini kibuk ya? Abin coba jago boys. माथो खालामबावनो जायगायानो सुवा गोनांसो नों फिसा नुगासिनो आंनाव Baba, जायगाखौनो सोलायनांसिगोन जायगायानो सिनि गोनांसो फिसा बेखौ लाजोबदो ना सम्पथिया थांनांसिगोन दस्रायावनो थखना Baba. जानला मालाबाबो जासिगोन